विधानसभा बिसायख'थिनि दुंहाव बार बारनो हमबाय। फैगौ विधानसभा बिसायख'थियाव हिमन्त बिश्व शर्माखौ आसामनि गिबि मन्थ्रि मासिनिफ्राय बोख्लायगोन। हादरसानि दाब दाब जायगायावनो बिसायख'थिनि दुंहाव बार बारनो हमदोंसै। थिग बेबायदिनो तामुलपुर जिल्लायावबो बिसायख'थिनि थाखाय सांग्रां जादों भारतीय जातीय कंग्रेस दोलोआ। तामुलपुर जिल्ला कंग्रेस कमिटिनि बानजायनायाव कुमारिकाटायाव मोनसे बिसायख'थि फोसावदिं मेल खुंफुङो। बे मेलावनो तामुलपुर जिल्ला कंग्रेस कमिटिनि आफादगिरि सुराजित बसुमतारी, तामुलपुर बियाबनिफ्राय टिकेट दाबिदार राफेल दैमारिजों लोगोसेनो झारखंड रायजोनि बारग' मन्थ्रि आसाम विधानसभा बिसायख'थिनि सिनियर अबजार्भार बान्डु तिर्कीआ बाहागो लानानै आसामनि मन्थ्रिफोरखौ सोंखारिनायजों लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बेबारनि विधानसभा बिसायख'थियाव गिबि मन्थ्रिनि मासिनिफ्राय बोख्लायगोन होननानै गोख्रों बिबुंथि खालामो।